Hello everyone, this is Sinod. Welcome back to the channel because I will tell you in this my video guys. बेनिखायनो नोंसोर दिनै भिडियोखौ पूरा जोबनायालासे नायबानो जाबाय और आज का वीडियो पूरा रोस्ट वीडियो होने वाला है इसलिए आज का वीडियो पूरा एंड तक जरूर देखना। थोड़ा बिदिबा दिनै भिडियोखौ थाबैनो स्टार्ट खालामनोसै आरो बेनि सिगां गाइस नोंसोर बिदि चेनेलाव जायफोर गोदान फैदों प्लिज शेयार चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय। बाकी थोड़ा बिदिबा भिडियोखौ स्टार्ट खालामनोसै। ओइ आसोल Yes, बुंदो आंनो केमेरा हमदो आरो आंखौ दा सोलासोल बुंगासिनो थै खोनाखादों आं बयनिफ्रायनो नोंखौ एक्टिंसो खालामथिनदो बिदि आसोल ओइ आसोल आंनाव माबा मोनसे खोथा सोंनि दे आखाइला आरो उठफलाय बुंबाल' उठफदे मा दे नों ओरैल' उठफदे नोंसोर ससियेल मिडियायावनो डाइरेक्ट भाइराल जानो साननानै नोंसोर डाइरेक्ट बेबायदि केमेरा हमनानै डाइरेक्ट आसोल सोरखौबा सोरनिबा माबा फिसा सोरनिबा माबा गोदोर इदि होलायलायनानै नोंसोर गासैखौबो सेस खालामजोबबाय इदिल' खालामदे ओमफ्राय नोंसोर जाजाया जानाय बे बुस्थुखौ जाजायोना जाजाया नोंसिने नोंसिनि जाजायो दामब्रिफोरनिखौ मान जायो हा माथो गिदिर गोरलैयाहाय फिसाफोरनो दौथाबायो नों आं गैयाला कामेरा माथो नायनो दैनायनिसै दैनायनि टेपाबा गोखासो नांनाया हिनजावफोरनिखौसो बारलाय थारमाने बिसोरनिया जोनादालाय गाइस मोनजाजे आरोना खामानि गैया मेनना बुंथ'लाय आङो अबेसे नै बिसोरनिया टेपा बेफोरबो माबा मोनसे कन्टेन्ट जाबाय नामा थै बेबायदिखौ आं लोरिबे हरसो गोसो जायो मिथिदों ना नोंसोर ओरैबायसा जेखि जाया माने सिगांखि डाइरेक्ट केमेरा हमनानै बेबायदि डाइरेक्ट भिडिअ बानायनानै डाइरेक्ट भाइराल जानो साननानै डाइरेक्ट बेबायदि भिडिअ हेगारनायखौ आं ओरैबायसा लोरिबे हरसो गोसो जायो मिथिदों ना आरो बेफोरबायसाखौ आं ओरैबायसा रागा जोङो नोंसोरखौ नायबायानो थाबानो जाबाय नोंसोरखौ गाहायाव हिलायनासो गारगोन आं आरो बेफोरबायसा भिडिअखौ बोरैबाफोर नुफ्लांबायबा आरो लोगोफोरा सोरबाफोर माबा माबि आङो मोनसे शेयार खालामफ्लांनानै होयोबा ओरैबायसा रागा जोङो बेफोरदिखौ डाइरेक्ट लाइन पाथिनानै डाइरेक्ट सुथारलाजोबनोसो गोसो जायो आङो आरो बेफोरबायदि जायफोर भिडिअ बानायो बेफोरनि सिगाङाव मोनसे सटिस रिक्वेस्ट जास्टिस फर बर' हारि बेनिखायनो नोंसोर बेबायदि बानायथारनो नाङा माब्लाबाबो आरो बानायोबाबो माब्लाबा फुलाव बानायफ्लांबाबो बेखौ नोंसोर सानैनि सिक्रेटावनो दोन बेखौ माने ससियेल मिडियायाव दिहुननानै बैनोबो खिन्थिनो खालामनानै नोंसोर माने बेफोरबायदि बानायथारनो नाङा आरो नोंसोरखौ बेखौ नोंसोरनि फिसाजोफोरा उनावलासे नुफिनबा नोंसोरखौ मा सानगोन लावराफोर आरो जायफोर आंनि कमेन्ट हेटार्सफोर बेफोरो आंनि भिडिअखौ नायालासेनो जायफोर नायनो गोसो गैया बेफोर साइडआव जाना थाखाबानो जाबाय आंखौ आरो बेफोरदि आं एसे एनै बेफोरदि बुंनायखौ रागा बुंनायखौ बा इसोरनि जास्टिस लाबोनो नागिरनायखौ आंखौ बिदि बुङोबाथाय जायफोर नायनो गोसो गैया नायाबानो जाबाय आरो जायफोर नायनो गोसो नायबानो जाबाय आंखौ आरो दाख्लै सोरबासो बियो होनहरबावदों नोंनाव फैसा खामायनोसो फैदों नामा इउटुबाव होननानै बुंदों इउटुबाव फैसा खामायनो फैलायनाङा जायखिजाया गावबा गाव मोनसे कन्टेन्ट थाखानासो फैयो बेनिखायनो नोंसोर जायफोर नायनो गोसो नायालासेनो थाबानो जाबाय आरो जायफोर नायनो गोसो जायफोर मोजां मोनो बेफोरो गासैबो सापर्ट खालामखायो आरो नायनो गोसो गैया नायालासेनो साइडआव थाबानो जाबाय बेनिखायनो आंखौ बेफोरदि जानला मोनला बुंनो नाङा आरो बिनि सिगां नोंसोरनाव जायफोर गोदान फैदों प्लिज शेयार चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो जायफोर मोजां मोनदों बिसोरसो आरो जायफोर मोजां मोनाखै डाइरेक्ट डिसलाइक खालामना होखाबानो जाबाय बेफोरनो मोनसे कन्टेन्ट नङा बेफोरो मोनसे जाबाय बुंनो गोनां बाथ्रासोखा बिदिबा नोंसोरो नायग्राफोरानो बुंबानो जाबाय गासै जोंनि पाब्लिकफोरा बुंबानो जाबाय बिसोर बायसाखौ माबायसा सानो नोंसोरो गोबां बुङो दि कमेन्टफोराव ओरैबायसा सोरबासो बेफोरदि मानसिफोरखौ सोरखौबा आलाजोबनांगौ सोरखौबा होलाजोबनांगौ बेफोरदि बुंना ओमफ्राय आरो बे मोनसे बाथ्रा नङा आरो बेफोरनि कमेन्टआव नायनो थांबाथ' ओरैबायसा सोरबासो बुङो सोरबासो ओरैबायसा मोजां मोनो बेफोरदि भिडिअखौ सोरबासो आरो ओरैबायसा रागा जोङो बेफोरदिखौ आं बेफोरदिखौ साननानै डाइरेक्ट फैखाबाय आरोना जेनेबा नैबे इउटुबाव ओमफ्राय नोंसोर बेखौ टेनसन लानो गोनां गैया माने बेसिकेलि आं दायो बुंनो थांबाथाय ओरैबायसा खालामफैदों दि सोरखौबा बेफोरबायसानो खालामगोन आरो बेसिकेलि बुंनो थांबाथाय फैसाबो खामायगोन आरो बेखौनो दा सोरबा बुंलायगोन बिराद हारामि होननानै नंगौ आं उन्दैनिफ्रायनो हारामिखा बाट थेवबो आं बिसोरबायसा लावराफोरबायसा भाइरालनि भिडिअजों गाज्रि भिडिअजों बेफोरबायसा भाइराल जानो साना आरो बेफोरबायसा रावजोंबो सिनायथि जानो साना बेनिखायनो नोंसोर सानना नायबानो जाबाय बेसिकेलि बुंनो थाङोब्लाथ' दिनै भिडिअ बेखिनियानो आइ होप कि नोंसोर दिनै भिडिअखौ एसेबाबो मोजांबो मोनाखैबो जानांगौ मोजांबो मोनदों जानांगौ मोजां मोनदोंबाथ' यार मा खालामगासिनो दासिमालासे लाइक खालामाखैबा लाइक खालामना होबानो शेयार खालामाखैबा शेयारबो खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ जायफोर मोजां मोनदों साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेल खालामना होबानो जाबाय बाखि मिलते जलि नेक्स्ट भिडिअ में तब तक ले गुड बाय आरो बेनि उनाव जायफोर फेमिलिफोर दं बे भिडिअखौ नायदो प्लिज यार नोंसोरो इयारफन नङाबाथाय बबेबा साइडआव नायखाबानो जाबाय आरो नायनो गोसो गैयाबाथाय अबेबा सिरि थांनानै हाग्राबारिफोराव नायबानो जाबाय बे भिडिअखौ आरो बेखौ नोंसोर गोसोआव लाबानो जाबाय जेनेबा हाग्राबारिफोराव नायबाथाय क्रम नायदो सानै रखम नायबानो जाबाय।